थुरि बारिनिलाय दाउसेन जोंनि लागोआलाय दाजेन गोसो होसार होसार मोसादे बागुरुम बागुरुम मोसादे बे बाराव बागुरुम्बाया वर्ल्ड रेकर्ड सोरजिनो थांगासिनो 17 जानुवारि खालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो बेहाय सफैगोन आरो बे समाव जोंनि बागुरुम्बाया सोरजिनो नागिरदों वर्ल्ड रेकर्ड बे समाव आं दंफैयो गुवाहाटीनि शिल्पग्रामाव बेहाय रिहार्सेल सोलिगासिनो मास्टार ट्रेनारनि रिहार्सेल सोलिगासिनो आरो जोंजों लोगोआव दङ एक्सपार्ट कोअर्डिनेटर कमिटिनि सन्जीब कुमार ब्रह्म बिथांजों रायज्लायनो नाजागोन माबायदि सोलिगासिनो रिहार्सेल खुलुमबाय गिबियावनो बड' लाइभ निउस चेनेलनिसिम नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय आरो लोगोसे बयनिसिमबो दुलाराय आसाम नाङैनो भारत नाङैनो आरो साफ्रोमबो सुबुंनो आंनो फैबाय दा गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे फैबाय थानाय मागो दमासिनिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावबाय बागुरुम्बा दोहौनि सोमोन्दै बुंनायाव बेनो बागुरुम्बा दोहौ हाबाफारिखौ लानायनि थाखाय बिहु आरो झुमुरनि उनाव बागुरुम्बा दोहौखौ हाबाफारिखौ खालामनो लादों 10,000 डेन्सार 10,000निसो बांसिन जागोन 10,000 डेन्सारनि पारफरमेन्स खालामनायनि थाखाय जे हाबाफारि लादों बेनि थाखाय जोङो मानगोनां गिबि मन्त्रि माननीय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम आङो एकदम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो बयबो साफ्रोमबो बर' माहारिनि सोद्रोमा जानानै सासे आरो लोगोसे आङो साबायखर बावनांगोन जोंनि कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्टनि साफ्रोमबो अफिसार राहुल देब सार दङ डिरेक्टर बिथां दङ कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिनो एडिसनेल चिफ सेक्रेटारि सार दं कल्यान सार बिथां लोगोसे आरो सिडिअ सार बिराद खाथिगासिनो दं खस्थ' खालायगासिनो दं जेरै जितेन्द्र सार बिथांमोनखौ जोङो नाम लायाबा थानो हानाय नङा लोगोसे सासे मानसिनि जोङो एकदम सासे सुबुंनि नाम रायखांथारनांगोन जोङो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा जाय बिथाङा 2023 गोसोखांनानै बागुरुम्बाखौ रिहार्सेलनि थाखाय प्रसेस खालामहोबाय थादोंमोन आरोखि जोङो एसे बुरजायैनो एसे वर्ल्ड रेकर्ड खालामनो हानाय जों 18,000सो जोङो मोसाहोनो होनानै नाथाय लोगोसे जोंना मानगोनां गिबि मन्थ्रि सारा जयैनो खुंनोसै होनानै बेयाव आसामावनो लानाय जादों आरोखि जोंनाथ' थांखिया क'क्राझारावनो खालामनायमोन दा बिथांनिसिमबो जोङो गोसोखांजेननायनि थाखाय आवगायनि बारग' गिबि गाहाय मावफुं सोद्रोमा सार प्रमद सारनिसिमबो साबायखर बावनांगोन जोङो गोसोखांथारनांगोन आरो बर'नि साफ्रोमबो जिल्ला लेभेलाव जोंनि कालचाराव नै बिफाङाव हारिमु बिफानाव मावबोनाय खामानि आरो जाय बिथांमोना आर्टिस्ट बुथुमनायाव हेफाजाब होदों डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय बिथांमोन बयनिसिम जों साबायखर बावथारनांगोन गिबियाव आं साबायखर बावजोबनो लादों आरो बेवहाय जोंनिया नैबे हाबाफारियाव नांजाबनानै दङ दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम दङ आरो लोगोसे दङ बर' थुनलाइ आफाद बर' साहित्य सभा दङ बे मोनथाम आफादनिफ्रायनो जोंनाव एक्सपार्ट कमिटियाव सोद्रोमाफोर दङ आरो बिनि गेजेराव जोंहा एक्सपार्ट माखासे करिय'ग्राफारखौ जों 10सा करिय'ग्राफारखौ लानानै जों बे हाबाफारिखौ खुंनो लादों आरो दा करिय'ग्राफार हिसाबै मेनाव दङ जोंनियाव बालाम्फा नार्जारिनि लिडिंआवनो बेनिफ्राय आं थाबाय सन्जिब कुमार ब्रह्म बेनिफ्राय जोंहा निला नार्जारि अफबाला मोसाहारि दङ आरो दिलीप नार्जारि दङ ओमफ्राय मा दङ बिद्युत साहारि नन्दलाल बसुमतारी आरो दंबावो लोगोसे टेकनिकेल करिय'ग्राफार हिसाबै टेकनिकेल साइडआव दांदों राजेश बर' अनजय कसारि बिथांमोना आरो बेयाव हेफाजाब होफादों नन्दलाल बसुमतारिथ' दंखाबाय फुलेन मोसाहारि बेनिफ्राय जावरिखां कसारि रितु मोसाहारि लक्ष्मी ब्रह्म करिय'ग्राफार हिसाबै दंबावो बिथांमोननिसिम जोङो दा बेखौ एकदम साबायखर बावनांगोन आरो बिथांमोन बयबो खस्थ' खालामनानै आरो एक्सपार्ट कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमा गासै 25 एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमा दं बिथांमोननिसिम साबायखर बावबाय लोगोसे जोंनि बे हाबाफारिया जे जानो थांदों जाहाथे बेले बेजे जाया आरो जोङो गुबुन मोसानायफ्राव जेरै झुमुर मोसानायफ्राव गुबुन हारिनि गोबां मानसिफ्रा हाबनो मोन्दों जों बेवहाय एलाउ खालामनाय जायाखै जोंनि मोसानायखौ जोंनो मोसागोन होननानै जोङो गभर्नमेन्ट लेभेलखौ जों हेंथा होनानै जोङो हमथानानै बिराद जोंनि आखायावनो लानानै दा साफ्रोमबो मोसागोना बर' हारिनि जोंनि बर' सुबुङानो मोसागोन बेवहाय आरो फोरोंगिरिफ्राबो जोंना करिय'ग्राफाराबो बर'जोब गासिबो बर' मानसियानो मावगोन माखासे टेकनिकेल साइडआवल' गुबुन हारिनि मानसिफ्रा दं दा जोंनि बेवहाय दा दिनै जोङो डेम' भिडिअ दाखालि शुटिं खालामबाय मास्टार ट्रेनारफोरखौ ट्रेन होनानै जेखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांनानै फोरोंहैनांगौनि थाखाय LAC लेभेलाव थांनो थाखाय बेवहाय खर'खजाय स्टेडियामाव सानसेनि गेजेरावनो जों शुटिंखौ लाब्रबनाय जाबाय गासै 256 आर्टिस्टफोरा बेवहाय पारफरमेन्स खालामदों भिडिअ बे भिडिअखौनो हरनानै जों मास्टार ट्रेनार दिनै मास्टार ट्रेनार 378 मास्टार ट्रेनारफ्रा दिनै ट्रेनिं लागासिनो दं हिल प्रग्रामाव मैयानिफ्राय 3, 4 बा नामलाय 6, 5, 6 सारि 5, 6 थारिख सानथामनि हाबाफारि लानानै मास्टार ट्रेनारनि ट्रेनिं जागासिनो दं बे मास्टार ट्रेनारफोरखौ बिनिफ्रायनो 7 थारिखआव मोनफ्रोमबो LACआव डिस्ट्रिबिउट खालामहरनाय जागोन आरोखि फोरोंहैनो थाखाय बेहाय गासै 21टा डिस्ट्रिक्टनि मास्टार ट्रेनारफोर दङ आरो जोंनाव हाबाफारि लागोन गासै 27टा जायो गासै 24टा डिस्ट्रिक्टजों लोगोसे माखासे बाहेरानि दंफैयो दा जोंनि बे जाहैबाय इन्टारनेसनेल जानानै दं हाबाफारिया दा नेसनेलल' नङा इन्टारनेसनेल माने नेपालनिफ्रायबो आर्टिस्टफोर फैगोन आरो नेपालनिफ्राय फैगोन माने नेपालि नङा बर'आनो बेंगलनिफ्राय आर्टिस्ट फैगोन बर'आनो नागालेण्डनिफ्राय आर्टिस्ट फैगोन बर'आनो दा बेफोरबायदिसिम जोङो इन्टारनेसनेलसिम मोनसे लेभेलसिम आर्टिस्टफोर प्रग्रामानो जाखाबाय आरो बेखौ
जोंनिफ्राय 8, 9, 10 बे सानथामा जाहैगोन LAC लेभेलाव रिहार्सेल जागोन बेनिफ्राय 11आव डाइरेक्ट गुवाहाटियाव मुभ जागोन हरखजाय स्टेडियामाव बेनिफ्राय 12, 13, 14, 15 बे सानब्रैया फाइनाल रिहार्सेल जागोन गासै 10,000नि बारा आर्टिस्टखौ लानानै बेहाय रिहार्सेल जागोन आरो बेवहाय 17आव डाइरेक्ट पारफरमेन्स जागोन आरो मोनथिनाय मथेबा जोंनि मानगोनां गाहाय मन्थ्रि आसामनि इन्डियानि भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां प्रधानमन्त्रि नरेन्द्र मदि सारा बेहाय बाहागो लाफैगोन बेनि थाखाय जोबोर ओरैबायदि गोजोननायफोर मोनथिदों जों मोन्दों आरो बिथांनि सिगाङावनो जे जोंनि एथ' बिराद गिदिर जोंनि बर'नि हारिमु बर'नि सिनायथि होनबाने बागुरुम्बा बे बागुरुम्बा मोसानायानो बर'नि सिनायथि लोगोसे मानसिफ्रा गोबां मोनसे मेसेज गोरोन्थिबो दं बागुरुम्बा मोसानायखौनो बर'नि गासिबो मोसानायनि नामबो होननानै सानो आरोखि दा नैबे कार्यक्रमनि दारै नैबे प्रग्रामनि दारै बागुरुम्बानि सोमोन्दै एसेबाबो मिथिनो मोनगोन आरो दाबो नुदों जों मिडियाफ्राव शेयार जागासिनो दं गुबुन मोसानायनि फट' होयो बागुरुम्बा होनना लिरना होयो मोसाग्लांनाय फट' होगासिनो दङ बागुरुम्बानि प्रग्राम जागोन होनना होदों बारदै सिख्लानि सावगारि होदों लिरनाया बागुरुम्बानि सोमोन्दै लिरदों बेखौ जोंहा मेसेजआ क्लियार जानांगोन बेखौ शेयार खालामनाया जोंनि बर' सुबुंफ्राबो दङ माने मिथिया दासिमबो बुस्थु क्लियार जायाखै दा मिडियायाव जादों पाब्लिकआव जादों फेसबुकआव जादों बे शेयार जाबाय थादों बेखिनि क्लियार जागोन आं आसा खालामो नैबे हाबाफारिनि दारै गासिबो शेयार जागोन दा बेखिनिखौ जोङो बयखौबो मिजिंथिदों मोजाङै बयबो सापर्ट होलायगोन बयबो ओंखारलायगोन दा बेखिनियानोसै बयबो गोजोननाय थाबाय थेंक इउ दा आदा बुंनाय बायदिब्ला बेहाय नेपालनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय फैगोन आरो बयबो खामानि मावगोन बड' मानसिफ्रानो दङ बेहाय जोंनि मोसाखावरिफ्रा बड'आनो दङ आरो बेहाय देखायगासिनो जेराव मोसाखावरिफ्रा बेहाय सफैनानै दङ प्रेक्टिस सोलिगासिनो रिहार्सेल सोलिगासिनो रिहार्सेला दा समाव जोबथ'बाय बे समाव मास्टार ट्रेनिं जागासिनो मास्टार ट्रेनारनि साननि थाखाय खालामनाय जादोंमोन बेहाय गुवाहाटियावहाय शिल्पीग्रामाव जादों बे समाव आरो बयबो दाब दाब जायगानिफ्राय सफैनानै दं बेहाय आदामोन आब'मोन दंफैयो आदामोन आब'मोनजों आदा आरो आब'मोना बेहाय दंफैयो प्रेक्टिस सोलिगासिनो रिहार्सेल सानथामनि थाखायमोन बयबो बे समखौ नेनानै दं जेराव 17 जानुवारि खालि 17 जानुवारियाव मोनसे जायगायावनो सरसजाम स्टेडियामाव मोनसे जायगायावनो मोनसे समावनो 10,000निख्रुइबो बांसिन मोसाखावरि आरो रोजाबगिरिफोरा बेहाय बाहागो लागोन आरो बेसेबां समायना नुगोन बे समाव जोंनि सिखिरि मोसानाय बेखौ जेखौ बाटारफ्लाइ डान्स होनना होनो बागुरुम्बा मोसानायखौ बे समाव नुनो मोनगोन बिराद गोजोननायनि बे सम जागोन मानोना बे समाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदियाबो सफैगोन आरो बेहाय बे वर्ल्ड रेकर्डखौ सोरजिनायखौ नायगोन